खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि बिजल कुमार बसुमतारी। आङो दासान्दि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि। गोजोननाय मोन्दों गाबोन 15 फेब्रुवारि सानखालि गवालपारा जिल्लानि रंजुलियाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनथाइ सानखौ फालिगोन। बियो 55थि गायसनथाइ सान फालिनाय। दा जोङो मिथिगौ बर' फरायसा आफादनि जे मावबोनाय आरो बे मावबोनायनि फिथाइनि थाखायनो जों जे दासिम बर' हारिया गोबां गोजौसिम जोङो मोनफैनो हाबाय। गावनि खुंथाइ जोङो थेलेबलेबाबो मोननो हाबाय। बियो आबुं मोनसे रायजो एबा स्टेट नङाब्लाबो जोङो दावगाहोनायनि डेभेलप खालामनायनि मोनसे मोजां जोङो एनाउन्समेन्टखौ मोननो हाबाय। दा बेयो बर' फरायसा आफादनि नाजानायनि गेजेरजोंनो जाबोदों। बे बर' हारिनि खाफालखौ फिदिंनायनि मोनसे टार्निं पइन्ट। बे दाजेननायनि उननिफ्रायनो जोङो गुबुन हारिजों गादबजानाय, नासयजानाय, सोरखारजों जोङो बिमा बाथुल बायदि नायजानाय, बेनिफ्राय जोङो बारग'नो हादों एबसुनि मोनफा मोनफा मावबोनायनि गेजेरजोंनो। दा जोंनि बर' थुनलाइ आफादाबो बर' फरायसा आफादजोंनो अरायबो आखाइजों आखाइ हमलायनानै जोङो हाबाफोरखौ मावलायगासिनो दङ आरो मावलायगोन। आरो जे दा जोङो हारिया जे बयजोंबो मिथिजाबाय मुलुगावनो। दा जोंहा गुबुन हारिजों समान समानै दानि बे टेकनिकेल मुगायाव, ग्लबेलाइजेसन मुगायाव जे जोङो फेर फाथिनानै गावखौ दैदेनलांनांगौ, हारिखौ दैदेनलांनांगौ, फोजौलांनांगौ, बेनि हाबाफारिखौ इयुनावबो जाहाथे एबसुआ अरायबो मावलांबाय थायो, आं बेखौनो मिजिंथिदों। आरो गाबोननि जे खुंनो गोनां 55थि गायसनथाइ सान, बेयो जाहाथे गाहामै गाहामै जाफुङो, बेखौनो आङो मिजिंथिनानै आंनि फंनैसो बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।